खुलुमबाय जों दायो दङ 29 नं सुक्लाय सेरफां समस्तिनि UPPL नि केन्डिडेट बिथां प्रदीप नार्जारिनि मोगा-मोगि जालांनाय बेयाव दङ। गिबियावनो सार बिथांखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायनाय थाबाय। खुलुमबाय। गिबियावनो मिथिना लाग्रोनि जों सारनि जिउनि जारिमिननि बिखय जानिखि जोनोम जानायनिफ्राय दासिम मा खालामबोखो मा खालामबोआ। गिबियावनो आङो प्राइम 24 हेडलाइनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो लोगोसे प्राइम 24 हेडलाइन्सनि जायफोर अनसायगिरि बा नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दायो आंनि जिउनि जारिमिन हिसाबै आंनि मुङा प्रदीप नार्जारि, गामिया मागुरमारि, पिअ नावाटा, जिल्ला बाक्सा, बिटिआर, आसाम। आङो जोनोम मोनदोंमोन मागुरमारि गामियाव 1985आव आरो बेबायदिनो फैयै फैयै खैराजार LP स्कुलाव फरायदोंमोन आरो बिनि आगोलावनो आङो गिबियाव रेनब' इंलिश स्कुल गरेस्वर बेवहाय फरायजेनदोंमोन फार्स्ट टाइम। बेनि उनाव न'खरनि रांखान्थि हालोदनि थाखाय आं फिन खैराजार LP स्कुलाव फैफिननो गोनां जादों आरो फैनानै फरायै 2002आव मेट्रिक पास जादों। मागुरमारि कलबारि हाइ स्कुलाव आरो बेबायदिनो 2002आवनो गरेस्वर कलेजाव हाई सेकेन्डारिखौ एडमिसन लादों। लानाय लेखा 2002निफ्राय फराय 2008आव BE पास जादों। BE पास जानानै 2008निफ्राय फरायनायखौ दोनथ'नाय बायदि जादों। आंनि जे फरायनाय बेखिनियावनो आंनि फरायनाय हिस्ट'रिया आरो 2008निफ्राय समाजनि जोंनि बर' समाजनि बा बर' माहारिनि एबसुआव जड़ित जानानै खामानि मावदों। 2008निफ्राय जोंनि सुक्लाय सेरफां आन्सलिक कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि जादों। बिनि सिगाङावबो मागुरमारि प्राइमारि बा आन्सलिकआव बिबान लाबोदों। मेन बिबानखौ 2008निफ्राय मोनदों आरो मोननानै 2010सिम आङो जेनेरेल सेक्रेटारि बिबान लादों। बिनि उनाव 2011निफ्राय आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लाहैदों मोनथाम टार्म्स। बिनि उनाव मोनथाम टार्म्स जोबखांनायनि उनाव सेन्ट्रेलाव CWC मेम्बार हिसाबै 2020सिम आं बिबान लाबोदों आरो बेबायदिनो जि हायो समाजनि खामानि बा एबसुनि थ्रुयै खामानि मावबोदों। आंनि जिउनि जारिमिना बेखिनियानो। मिथिनाय बायदिब्ला सारा आबसुदों गोबां जड़ित जानानै दङ। दासिम नों सारा आबसुनि थाखाय आबसुआव थानानै मा खालामबोदों? एबसुआव थानानै आङो जिखिनि सेन्ट्रेल बा डिस्ट्रिक्ट बा आन्सलिकफ्रा जिखिनि डिसिसन लादों आरो बेबायदि डिसिसन लानानै जोङो समाजनि सोलोंथायानो जा, रांखान्थियानो जा, समाजनि बिथिङानो जा, बायदि बिथिंजों जों खामानि मावदों आरो बेबायदि खामानि मावनानै जोङो समाजखौ जेरैखि जाया फोसाबनो थाखाय जुजिदों आरो समाजाव जों गुबुंले थासारिखौ जेरैखि जाया फोजोबनो नाजादों आरो बेनिखायनो दिनैनि तारिखआव सुक्लाय सेरफां ओनसोलाव जुवा बै जिखिनि मेलाफोर जायो बा फुजाफोर जायो, जौ जुवा होनाय होबथानाय, थिरखेला होबथानाय दिनैनि तारिखआव टटेलि सुक्लाय सेरफाङाव बन्द' होननानै बुंनांगोन। मानोना जोङो मोजां रोखोमनि इनिसिएटिभ लानायनि थाखाय बे जोंनि समाजनिफ्राय जोंनि ओनसोलनिफ्राय गैया जादों। सारा मा थांखि लानानै राजखान्थियाव हाबखो?
राजखान्थियाव हाबनायनि थांखिया जाहैबाय जोंनि सुक्लाय सेरफां 29 नं सुक्लाय सेरफां कनस्टिटुवेन्सिनि बयबो रायजो राजा बिथांमोना आंखौ नांगौ हिसाबै बयबो वेलकाम खालामनायनि थाखाय आङो फैबाय। आं एक्सुवेलि माने राजखान्थिनि मोनसे मा होनो बेखौ एमबो गैयामोन आरो फैनायनिबो मोनसे थांखिबो गैयामोन, खिन्थु बयबो रायजो राजाया हास्थायनायनि थाखाय आं बेवहाय माने फैनो गोनां जादों। आरो एमआ जाहैबाय मा, बेवहाय माने समान मोनसे जौगाथाय माने लाबोनो थाखाय माने बयबो रायजो राजानो जाहाथे समान मोनसे जौगाथाय लाबोनो हायो, समान मोनसे अधिकार होनो हायो आरो समाजखौ फोसाबनो हायो आरो कारापसनखौ मुक्त खालामनो हायो। बिनि थाखायनो आङो बेवहाय माने राजखान्थि हिसाबै आं बाहागो माने लानो फैनाय जाबाय। सारा जेनेबा देरहाबा रायजो खुंबा मा खामानि मावगोन? गिबियावनो खामानिफोरा मा? आङो देरहाखांनायनि उनाव सुक्लाय सेरफां समस्तियाव जिफोर 2003निफ्राय 2020 सिम BPF सरकारा 17 बोसोराव जायफोरखौ खामानि मावाखै बा जायाव माने खामानियानो जौगानाय लाबोआखै, बैफोर खामानिफोरखौ फारसेनिफ्राय फारफ्रोमबो बिथिंथिं जौगानो थाखाय खामानिखौ मावगोन। आरो लाइमोनफोरखौ संस्थापन होनांगोन। लाइमोनफोरा मेट्रिक पासनिफ्राय लानानै MA पाससिम गोबां बिथिंजों पास जानानै दङ। दा बैफोर पास जानायफोरखौ जों संस्थापन होनांगोन, इमप्लयमेन्ट बारायनांगोन, मोनसे पलिसि लानांगोन। आरो आबादारिफोरनो जि समाव दै नांगौ बे समाव दै जगायना होनांगोन, जि समाव बिधान नांगौ बे समाव बिधान लगायनानै होनांगोन, माने होफैनांगोन। आरो बेनि अनगायैबो जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव फारफ्रोमबो बिथिंजों अलराउन्डार डेभेलपमेन्ट खालामनो आं नाजागोन। आरो प्लास जोंनि सुक्लाय सेरफां समस्तिनिफ्रायनो बर' होना बर' जोनोम जादों, बेखौ माने फोजोबस्रांनो नाजागोन। जेरैखि जाया समान अधिकार होनानै फोजोबनो जों जुजिगोन। नोंथाङा कन्टेस्टखौ सोरजों जागोन बायदि मोनदों? आं दिनैनि तारिखाव कन्टेस्टखौ रावखौबो सानाखै, मानोना बेवहाय लकेल MLA दं, लकेल माने रायजो सभानि MP मोनथाम टार्म्स जाबाय आरो MCLआबो माने MCLA बिथाङाबो मोननै टार्म्स EM, मोनसे MCLA टार्म्स। बेवहाय जिखिनि खामानि मावदों बिथांमोना सोबख'नाय आरो नासयनायनि बादै जेबो खामानि मावाखै। जायफोर BPF बेरायो बिथांमोनाल'सो जिखुनु जिनिसानो जा बेखौ मोनफुंनो हायो। कुनु माने BPFनि अनगायै रावबो न'खरा, रावबो समाजनि मानसिफोरा मोनफुंनो हायाखै। सार्भिसानो जा, जिखुनु डेभेलपमेन्टनि खामानिफ्रानो जा, जाय बेरायो बिथांमोना मोनो। गोबां आसि दिन्थिनानै बुंनो हायो। दा बेनि थाखायनो आङो सान्दों जे जोंनि सुक्लाय सेरफाङाव दिनैनि तारिखाव कुनु माने सासेबो केन्डिडेटजों, जोंनाव 7 केन्डिडेट दङ, GSPनि दङ आरो BPFनि दं, BJPनि दं, सासे इन्डिपेन्डेन्ट दारायनाय दं, आंजों लानानै 7। आरो बे 7याव 4या आंखौ जे माने हारिनो हागोन बेखौ आं सानाखै। आं इजिलि माने 100% रोखा जे देरहानाया खाथां जानानै दं। सारा होमबा 100% देरहागोन होननानै आसा खालामदों। होमबा सारा दा बायदियाव माबायदि थाग थियारि खालामदों? आं बेवहाय गोबां रोखोमनि खामानि मावदों, बेफोरथ' ससियेल मिडियायाव बुंजाला। गोबां रोखोमनि एंगोलजों खामानि मावना दङ, गोबां माने सेल बानायदों आरो बैफोर सेलफोरा खामानि मावगासिनो दङ, जाय जेरै हायखौ खामानि मावदों। आरो बेनिखायनो 100% कनफिडेन्स जे देरहानाया रोखा, कुनु बेवहाय रावबो कन्टेन्स फैया। UPLआ देरहाबा खैथासो सिट लानानै देरहागोन बायदि मोनदों सार?
इउपिपिएल हान्जायाथ' बुंबाय थादो 30+ आरो बियो रोखा दायो मोनफ्रोमबो समस्थियावनो माने जोंनि देरहागोना माने रोखा जाना दङ ओंखायनो 30+ जागोनखौ आङो आसा फारिदों आरो जेरैखि जाया बे 30+ जागोनखायनो इजिलि जोङो सरकार दागोना रोखा इउपिपिएल सरकार माने सरकार दागोना रोखा सारा दा लकडाउननि टाइमाव जानिखि कर'ना भाइरास बुहुमनाङै साग्लोबसारदों बे टाइमाव सारा मा खालामगासिनो दङ आरो रायजो राजाफोरनो माबायदि बिथोन होनो नागिरो बे समाव माने COVID-19 मुलुगनाङै साग्लोबसारदों आरो बेयो मोनसे वर्ल्डनि मोनसे दावहा होननानै बुंनांगोन मानोना बयबो सांग्रां जानांगोन आरो ससियेल माने डिस्टेन्सखौ बयबो लाखिनांगोन मास्कखौ गाननांगोन आरो रायजो राजाफ्रा बुजिलायनानै सुबुं जिथु थुबुरमा बेखौ माने जिरायनाङा ससियेल डिस्टेन्स खालामनांगोन आरो सरकार बा माने मेडिकेल स्टाफफोरा जेरै माने बिथोन होदों बा माने प्रशासना जेरै बिथोन होदों बेबायदि गाइडलाइनखौ रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय बिथांमोना जाहाथे मानियो आरो बिनिफ्रायनो जोङो बारग'नाया 90%सो सेफ जागोन होननानै आं सानो साबायखर थाबाय बिथांनिसिम जोंनो बिनि बेसेन गोनां टाइमखौ होनायनि थाखाय जोंबो आसा खालामो बिथांनि साननाय हनाय जानिखि गावनि ओनसोलनि थाखाय मावनो गोनां खामानिखौ देरहाबा मावफुंलांनो हायो जोंबो आसा खालामो लास्टथाराव बेखौनो मिजिंथिनानै गोजोननाय थाबाय